मोनस्नि इसाराफोर नोंथांनि पार्टनारा नोंथांनि थाखाय पारफेक्ट। आं बेयाव बुङाखैदि गार्लफ्रेन्ड बा बयफ्रेन्ड, बेयाव आं सानैनिबो बाथ्राखौ बुंदों एबा बोथ साइड बाथ्रा बुंदों आं। हेलौ लोगोफोर, वेलकाम बेक टु आवर इउटुब चेनेल। नोंथांमोनखौ जोंनि इउटुब चेनेलाव फिन खेबसेबाव बरायनाय थाबाय। जिउनि बे गोजौ गाहाय एबा माब्लाबा दुखु माब्लाबा सुखु बे समफोराव नोंथांनि पार्टनारा नोंजों थाफायो अरायबो। नोंथांनि पार्टनारजों दसे सम थायोब्लानो गासैबो दुखुखौनो बावगारजोबो आरो सुखु जायो, लोगोसे गावनि थांखि फारसे दावगालांनो इच्छा जाफिनो। बिथांजों एबा नोंथांनि पार्टनारजों थायोब्ला नोंथाङा ओरैबायदि मोनसे सुखु आउट अफ द वर्ल्ड फिलिं फैयो, अब्ला बेबो मोनसे। बिथाङा नोंखौ बिथांनि सेराव माब्लाबो फिसा साननाय नङा एबा फिल फैनाय नङा। बिथांजों थायोब्ला आउट अफ द वर्ल्ड कनफिडेन्स फिल जायो। सासे थार गोसोजों मोजां मोनग्रा सुबुङा गावनि पार्टनारखौ बर जानानै माब्लाबाबो थगायनानै थाङा आरो अराय समनि थाखायबो गारनानै थाङा। नोंथाङा जेसेनो इगु गोनां सुबुङानो जाया मानो, बिथांनि सेराव नोंथाङा इगु होननाय सोदोबखौनो बावनानै बिथांखौ गावनि सानो। नोंथाङा पार्टनारनि सेराव एबा पार्टनाराबो माबादि जेरै बेबादिनो थायो, एसेबो सिङाव सोलाया लाबासिनो। सोलायनाय माने ओरैनो दिन्थिनायल'सो। लोगोफोर, नोंथांमोना भिडिअखौ माबादि मोनखो कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामना खोन्थाहर। नोंथाङा पार्टनारनि सेराव बेबादि फिल खालामोना? नोंथाङा दासिमबो चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा थाबैनो साबस्क्राइब खालामनानै लादो, बेबादिनो इन्टारेस्टिं एन्ड नलेजेबल भिडिअफोरखौ नायबाय थानो थाखाय।